खुलुमबाय बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसाम आरो गासै मोनबा रायजोआव जे इलेक्शन जादों, गाबोन लास्ट वेस्ट बेंगलाव दङ 29 एप्रिल। दा बे इलेक्शनजों लोब्बा लाखिनानै इलेक्शन कमिशना गासै 126 कौटिनि जौ हमनो हाबाय, जब्द खालामनो हाबाय। दा बेबादिनो गोबां रांफोरबो जब्द खालामनो हादोंमोन इलेक्शन कमिशना, बेसेबांबा हाजार कौटि। दा थिग जौखौबो बेबादिनो 126 कौटिनि हमनो हाबाय। दा गाबोन जे इलेक्शननि जोबथा दिन, दा बेंगलाव माने गाबोनसिमावनो जेबादि दावराव जागासिनो, इलेक्शन फार्स्ट फेजआव इसिबां दावराव जायाखैबाबो नैबे सेकेन्ड फेजनि इलेक्शननि माबायाव गोबां दावराव। दा बे दावरावनि थाखायनो हमनानै इलेक्शन कमिशना दावराव दावसिया जाबाय थायोबाथ' दावराव खालामग्राफोरखौ हमनांगोन। दा बे दावराव दावसियाव हमनानै तृणमूल कंग्रेसनि मिउनिसिपालिटि मेम्बारफोरखौबो हमनो गोनां जादों बेवहाय। दा बेवहाय गासै हमनानै 1543 जनखौ हमनो गोनां जाबाय। माने बिथांमोना दावराव दावसि खालामनायाव लोब्बा गोनां, दा बिथांमोनखौ हमनो गोनां जादों। बेनिफ्राय मदिया जेरखम झालमुरि बायनानै जादों बेंगल इलेक्शननि केम्पेनाव, थिग बिदिनो ममता बेनार्जीयाबो मैया लास्ट केम्पेनाव गावनि मिছিল ओंखारनायाव बिथाङा थाबायनानैबो मैया बिराद मिছিল, माने थाबायनानैबो बिराद मोनसे केम्पेन खालामदों आरो सम सम स्कुटियावबो गाखोदों। दा बेबायदिनो बिथाङा मैगं थाइगंबो बायदों आरो फिथाइ सामथाइबो बायदों दखानाव। माने नरेन्द्र मदिनि बादि गावहाबो खालामबाय आरो। जे हक, सासे पलिटिसियाना गावनि राजखान्थिनि समाव, गावनि इलेक्शन भटनि केम्पेनिंनि समाव रायजो राजाखौ गोसो बोनो थाखाय बियो जेखौ रायजोफ्रा गोजोनगोन जेरैबा बेखौ सासे लिडारा खालामखागोन। दा बिथाङाबो बिदिनो फिथाइ सामथाइ बायदों, मैगं थाइगं बायदों। दा पाब्लिकआ, भटार्सआ सोरखौ बेंगलाव एबार सरकार दाहोमारो बेखौ जोङो 4 मेआव मोनथिगोन। बेनिफ्राय महाराष्ट्र सरकारा महाराष्ट्रआव मोख्रा हमोबा आरो मोख्राखौ हमनानै माने गोथाङै हाग्रायाव फरेस्टआव हगारहैयोबा बेनो मोख्रा मासेयाव 600 रां होगोन, 600। आगोलाव बियो 300मोन, दा 600 होबाय महाराष्ट्र सरकारा। माने महाराष्ट्रआव गोबां माने ओरैबायदि मोख्राफोरा टाउन सहर गामि मानसिफोर थाग्रा जायगायावनो माने गोबां बेरायफैयो, थाफैयो। दा मानसिजों बेवहाय दावराव दावसिया जायो। दा बेखायनो महाराष्ट्र सरकारा बिदि मोनसे पुरस्कार फोसावदों। बेनिफ्राय दैखौ लानानै, लोंनाय दैखौ लानानै माबादि जाथाय जानो हागौ बेखौ माने आसरित खोनायोबा माने बयबो आसरित मोनगोन। आरो बेबादि जानायनि सम्भावनाया जेराव दैनि क्राइसिस बेहायनो जाथाव। बेखायनो जोङो दैखौ बिराद, लोंग्रा दैखौ बिराद अनसि आरो जिखुनु दैखौनो जोङो अनसि बाहायनांगौ। बेनो जाहैबाय एन'जामेना होननाय जायगायाव, सानजा साद होननाय जायगानि एन'जामेना होननाय जायगायाव मोननै दोलोनि गेजेराव दै लानानै संघर्ष जादोंमोन, दावराव दावसि। बे संघर्षआव गासै 42 जना रुंसारि जाबाय आरो 10 जना गुरुतर भाबै आघात जादों। दा बे घटनाखौ लानानै बे जायगायाव गोबां माने दावराव दावसि जागासिनो दङ। माने बयबो बे दैखौ लानानै बयबो अधिकार, बे जोंनि
जोंहासो बेखौ बाहायनो मोनगोन बेफोरबायदि मोनसे दैखौ लानानै बेवहाय बेबायदि दावराव दावसिया जादोंमोन। जोबोद साननो गोनां बाथ्रा। नोंथांमोनहा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, अननानै गुरैयै खावलायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।